खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अदालगुरि टाउननि अनजालि बसुमतारीखौ दुथांफोरा मानो बुथारदोंमोन बिनि सायाव हमजानाय दुथांनि मादाव सासेया पुलिसनि सिगाङाव सिमान लानानै फोरमायथिनानै होदों दि माखासे सेंग्राफोरा अनजालि बसुमतारीखौ लानानै फैदोंमोन बेनि उनाव सासेया अनजालि बसुमतारीखौ जुलि लानो नागिरदोंमोन नाथाय माखासे सेंग्राफोरा अनजालि बसुमतारीजों गाज्रि खामानि मावनो नागिरदोंमोन बे खोथाखौ लानानैनो अनजालि बसुमतारीखौ लाबोग्रा सेंग्राफोरनि गेजेराव खोथा दान्थेलायनाया जादोंमोन दुथाङा बुंथिनाय बायदिब्ला अनजालि बसुमतारीया बुंथिदोंमोन दि जाय गावखौ लाबोदों बेजोंनो जुलि जागोन होननानै नाथाय नांलायफुबाय थानाय समावनो माखासे सेंग्राफोरा अनजालि बसुमतारीखौ गोदना सेरनानै बुथारदों होननानै फोरमायथिदों दुथाङा मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सिगां दरं जिल्लानि सिकनमाथि ओनसोलनि जुखाम आबादथिलिनि गेजेरनिफ्राय सासे बर' सिख्लानि गोथै देहाखौ बोखांनो मोननाय जादोंमोन बेनि उनावनो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय दरं पुलिस थानायाव 192/21 केस रेजिस्टार खालामनायनि उनावनो पुलिसा गोख्रोङै नायबिजिरनानै गिबियाव साथाम दायनिगिरिखौ हमदोंमोन उनाव सानै दायनिगिरिफोरखौ हमदों गासै 7 दायनिगिरिखौ पुलिसा दा हमनो हाबाय आरो सानैया खारखुमानानै दङ हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा आब्दुल जाबार आबेदा खातुन बादशाह आली आब्दुल बारेक आरो आबुल हुसैन जाथायनि सायाव सोंनाय फिननाय लानानै दरं पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला अनजालि बसुमतारी आरो बादशाह आलीया गोलाव समनिफ्रायनो सोमोन्दो दंलायोमोन आरो बेनि फोरमानखौ अनजालि बसुमतारीनि मबाइलनि गेजेरजोंबो मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथिदों मख'नो गोनांदि अनजालि बसुमतारीखौ बादशाह आलीजों आबेदा खातुनानो सिनायथि खालामनानै होग्रोदोंमोन बेनिखायनो पुलिसा गिबियावनो आबेदा खातुन आरो बिनि फिसाय आब्दुल जाबारखौ हमग्रोदोंमोन बेनि उनावनो सोंनाय फिननाय लानानै गासै जाथाया सोराङाव फैदों खौराङाव मोननाय बायदिब्ला आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगांनो सुबाइजार बियाबनि BPFनि MCLA प्रभात बसुमतारी आरो मानास सेरफांनि धनन्जय बसुमतारी बिथांमोनहा BTSनि गाहाय प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव UPPL दोलोजों आखाइ हमदों बेराफारसेथिं बेखौबो खौराङाव मोननाय जादों दि हर्स ट्रेडिंनि थाखाय BPFआ बिधानसभानि बिजाथिफोरखौ लांफानायजों लोगोसे BPFनि MCLAफोरखौबो लानानै थांफादों जेराव MCLA प्रभात बसुमतारीयाबो दंफायो गुबुन फारसेथिं BPFनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारी बिथाङा बुंथिदों दि UPPL आरो BJPनि गासै 7-6सोआ 2 मेनि आगोल नङाब्ला उनाव BPF दोलोआव आखाइ हमहैगोन मख'नो गोनांदि बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाया 2 मेआव जागोन बेनि उनावसो सोरनि बुंनाया बेसेबां मोगथां महर मोनगोन बेयो रोखा जागोन आसाम इउनिभार्सिटिया अफलाइन फोरोंथाय होनो थांखि लानायखौ बन्द खालामफिनबाय मख'नो गोनांदि इउनिभार्सिटिनि केम्पास खुलिफिननायनि उनाव 19 एप्रिलनिफ्राय अफलाइन फोरोंथाय होनो गोनांमोन नाथाय COVID-19नि बांफिननायखौ नोजोर होनानै आसाम इउनिभार्सिटिया अफलाइन फोरोंथाय होनो थांखि लानायखौ बन्द खालामफिनबाय आरो जेब्लासिम इउनिभार्सिटिनिफ्राय गोदान फोसाव बिलाइ फैया अब्लासिम इउनिभार्सिटियाव फरायसाफोरखौ थांनो हेंथा होदों गोदानै लुजानाय पाक्का लामाया सप्ताब्रैनि गेजेरावनो लोरबां जानायनि थाखाय लामायाव ओंखारनानै सोमावसारनो गोनां जादों रायजो राजाफोरा क'क्राझार रामफलबिल बनरगाव फारसे थांनाय KR र'डआव गेदेर केलेंकारि खालामनायनि अजद होदों रायजो राजाफोरा AGH कन्स्ट्राक्शन प्राइभेट लिमिटेड कम्पानिया लुफुंनाय क'क्राझारनिफ्राय रामफलबिलसिम थांनाय पाक्कानि लामाखौ नांगौ बायदि लुफुंनानै होआखै होननानै बनरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरा अजद दैखांदों रायजो राजाफोरा अजद दैखांनाय बायदिब्ला पाक्कानि लामाया ओरैबायदि लोरबां दि गेजेर गेजेर हाखर दङ खावसे इन्सि एबा 1 इन्सिनिबो नङा लोगोसे गारि मटर एबा साइकेल सालायनायावबो गोजान गैया होननानै फोरमायथिदों क'क्राझारनिफ्राय रामफलबिलसिम थांनाय बे पाक्कानि लामाखौ AGH कन्स्ट्राक्शन प्राइभेट लिमिटेड कम्पानिनि ठिकादारा SDPC बिथांखिजों गासै 4,25 लाख रांजों लुफुंनाय 18 किल'मिटार लावथायनि पाक्का लामाया नांगौ बायदि जायनि थाखाय बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय BTC सोरखारखौ खावलायदों मानोना सोलायनायनि मुङाव बेबायदि लामा नाङा होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा नांगौ बायदि लामा लुफुंनानै होआब्ला गावसोरजों गावसोर इसिङारि सोमोन्दो दं होननानैबो साननानै लागोन होननानै फोरमायथिदों रायजो राजाफोरा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनिसिम सिगां सौहैयो
महाराष्ट्रनि बासाइ टाउननि देहा फाहामसालियाव अक्सिजेननि आंखाल जानानै सा 10 नि जिउ खहा जादों। बेनि मादाव नालासोपारानि विनायका हस्पिटालाव बयनिख्रुइबो बांसिन सा 7 सुबुंनि जिउ खहा जादों। मख'नो गोनांदि जिउ गोमानायफोरा गासैबो कभिड-19 बेरामिमोन। अक्सिजेन आंखाल जानायनि थाखाय जिउ गोमानायनि उनावनो रायजो राजाफ्रा देहा फाहामसालिनि डक्टर आरो नार्सनि हेंथायै सोमावसारदोंमोन। जाथायनि सोमोन्दै विनायका हस्पिटालनि सासे डक्टरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे हस्पिटालाव बांसिन सिरियास बेरामिफोरखौल' लाबोनाय जायो आरो जिउ गोमानायफोराबो बैसो जानाय आरो गुबुन बेरामजों साग्लोबजाखानायमोन, जायनि थाखाय अक्सिजेन खम जानानै जिउ गोमानांगौ जादों होननानै फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो महाराष्ट्रनि चिफ मिनिस्टार उद्धव ठाकरे बिथाङा दिनैनिफ्राय रायजोआव 1 मेसिम जनता कार्फ्यु फोसावफिनबाय। महाराष्ट्र रायजोआव सेक्सन 144 थागोन। गोनांथार नङाब्ला रावखौबो बाहेरायाव ओंखारनो माना खालामदों। बेनि अनगायैबो प्राइभेट गारिफोराबो इमारजेन्सि खामानिनि थाखायल' ओंखारनो हागोन। फ्लाइट आरो ट्रेना बन्द थाथ'नाय नङा, नाथाय रेस्टुरेन्ट, बार, सिनेमा हल, मल, जिम, क्लाब, स्कुल आरो कलेज बेनि अनगायैबो माखासेया बन्द थागोन। आफ्रिकान स्वाइन फिभारजों मिज'रामाव गासै 671 अमा थैबाय। गासै 671 अमा थैनायनि मादाव 431 अमायानो खोला मिज'रामनि लुंले जिल्लानि लुंसेन गामियाव थैदों, जाय भारत आरो बांलादेश सिमायाव गोग्लैयो। बेनि अनगायैबो माखासे जिल्लाफ्रावबो आफ्रिकान स्वाइन फिभारजों गोबां अमाफोरा थैदों। रिपर्टनि बायदिब्ला बेफोर जायगानिफ्राय सेम्पोलखौ टेस्टिंनि थाखाय भोपालनि नेशनेल इनस्टिट्यूट अफ हाई सिकिउरिटी एनिमेल डिजिजआव दैथायहरनाय जादोंमोन आरो बेनि उनावनो आफ्रिकान स्वाइन फिभार जानायनि फोरमानखौ मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइयावबो आफ्रिकान स्वाइन फिभारजों आसाम, मिज'राम आरो अरुणाचल प्रदेशआव गासै 17,000 अमाया थैदोंमोन। कंग्रेसजों दैदेनजानाय महाजोतआ माखासे दाबिखौ लानानै बिसायख'थि आय'गनिसिम लाइजाम गथायदों। लाइजामाव लिरनानै दाबि खालामनाय बायदिब्ला बिधान सभा बिसायख'थिनि भट साननाय खालार एबा 2 मेआव स्ट्रं रुमनिफ्राय इभिएमखौ काउन्टिं हलसिम लाबोनायाव भिडिअ'ग्राफि खालामनांगौ आरो इभिएमनि भट साननायनि समाव मोनफ्रोमबो टेबोलावबो भिडिअ'ग्राफि खालामनांगौ। बेनि अनगायैबो माखासे दाबिफोरा जाहैबाय स्ट्रं रुमनि मोखाङाव बिजाथिफोरनि गनायथि मोननाय एजेन्टफोरखौ स्ट्रं रुम खुलिजेननायनिफ्राय भट काउन्टिं जोबजासिम दरखं मोखाङाव थानो गनायथि होनाय आरो इभिएम काउन्टिंनि सिगां पस्टेल बेलटखौ सानग्रोनो थाखाय दाबि खालामदों। बिसायख'थिनि भट साननायाव जाहाथे जेबो बेले बेजे जाया, बेनि थाखायनो बे दाबिखौ खालामदों होननानै फोरमायथिदों महाजोतआ। म्यानमाराव मिलिटारि रुल सोलिनायाव थावरिनो हायैनि थाखाय सा 2,200निबो बांसिन म्यानमारनि नोगोरारिफोरा भारतनि मिज'रामाव हाबफैनानै रिफुजि महरै थाफैदों। सा 2,200नि मादाव 80% म्यानमारनि पुलिसफोर आरो आद्रा थानाय 20% मादाव सा 14 एमपि आरो माखासेया सोरखारि मावथि जेरै फोरोंगिरि, फायार सार्भिस बायदि बायदि। बिथांमोनहा म्यानमारनि रैखाथि बिफानजों एरेस्ट खालामजानो गिनानैनो मिज'रामाव थाफैदों। मिज'रामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो गावजों गाव अनलायनानै म्यानमारनि रिफुजिफोरखौ थिनहरफिननायनि जेबो थांखि लायाखै आरो जायगानि रायजो राजाफोरजों लोगोसे एनजिअनि मावथि बिथांमोनहाबो बिथांमोनखौ जाहोनाय लोंहोनायनि बिबान लागासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।